सरकारनि तरफ थेका खा काहानिया फाखा विशेष खालामै कक बरक बेलाय नमो सिनि त्रिपुरा राज्योनि बाङैनाय हिखाके जेहेतु अरण्य जों 25% कक बरक सानाय बरनो सावै दंगो काजों खुब गुरुत्वपूर्ण तो किन्तु बनतैनाय राजनीति थाङैनाय कदुमा अंशय थां दंखा जदिव 1972 सन पूर्ण राज्य मर्यादा माखा फाइटिनि 1949 सन त्रिपुरा भारत बाय थाङैनाय मार्च लाइखा तेमनि राज आमलनि सिरिनो कक सुजागै फैमानि देवनागरियाव प्रत्येक सुजागै फैमानि उलो बांला बाय फाइखा बनि परे ताबो 90 शिक्षित जारा तनाय बर हमखाके रुमान हनिने दाबि खालायनो जेंखा इके जों गणमाव सबनाय माने प्रथम सरकार थाइफ्रा बर जे राष्ट्रबा राज्य भाषा को बरनो चित्र अफ्र आफ्र हमखाके बांला स्क्रिप्ट बाहि जेंखा जे मात्र 88 सन कांग्रेस दूर जमाना फाइखा बर हाय एडिसी 2000 सन हाय एक आंतरिक दल एडिसी प्रशासन फाइखा बर हाय बांला की दुइने रोमान ही जेंखो अम हायके खालायनाय दरबार चलते ताबो गुराती हायके ने फाइखा ताबो इदानी काले संशोधन काके हाय तै प्रसिनि ककबरक भाषानि जे चेयरपर्सन डॉक्टर अतुल देबबर्मा सामानि जे अमनो संविधाननि 8 शिड्यूल बनसिनि ककबरकनो तिसाखा हाके जानाय हनिनाय दो साइकल थमानि एबं राज्य हिसाबै दाबि खालायमानि किन्तु ताबो जे नब्बे शिक्षित एवं विदेशी चक्रान्तकारिनि एक ग्रुप सफायनाय रोमानि होनाय बर हमखाके ए शिड्यूल से सामन नागियाके हाय रोमान स्क्रिप्ट न ककबरक सिखाके नैके अम हायके अजुक्ति खालायनाय फाइनाय फाइ दंगो जों गणमाव सबनाय जों ताबो 22 तारिखआव दीपर राम मंदिर जे आलनियो एटा प्रतिष्ठा नायबो आलनि बोसोर जे खालायजाखाबो 1000 बছর फानो ओ मंदिर जाते नष्ट जानातै हायकेने मानिना हयतै फैमिने आबादार नाजाबिनाय दा 22 तारिखआव जों राम मंदिर स्थापन खालायनाय हायदिनि सिनि प्रिय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी सिनि संसद न आगे मात्र 545 जनानि जागा अर्थात 543 जना जागा निर्वाचन को 2 जना हांखे राष्ट्रपति बाय निर्वाचन खालायजागो 545 जनानि आसन जागनाय एवं आरो बेसि जागा लोकसभानि सेंट्रल हाउस 700 जना मैक्सिमाम जागो बनजिनि मोदी जी तमा खालायखा बनताबो 1400 जना जागनाय जाखा जिनि संसद टोटाल बनसना जाखा हायदिनि जों मा सबनाय अब 1000 बছর পরে ঠিকানাকে সৌনে যা ভারতের কৃষ্টি সংস্কৃতি বাই কেখানায় যা তেন হাইকে স্ক্রিপ্ট जों मा सबनाय যতক্ষণ পর্যন্ত जोंनि जिनि सिनेमाय आसा आबो ताबो जेहेतु बांला बाय प्रत्येकटा स्कुलावनो फोरोंजागै दंगो आबो चलै दंलांथों परबर्ती जों सफायनाय সেই राष्ट्रनि आगे सैप्र देवनागरी अर्थात राष्ट्रभाषा जे हिंदी सुजागमानि बो बायके खालायनाय जे सुजागै फैमिनि राज आमल आबोनो ताबो गाके सानि गाके थां दंगो अर्थात जों जतनो बुइनि पन्डितफोर खालायाव बुइनाय दिनि हरनो जारा सफायनाय सिक्ला सिक्ला दंगो एवं मीडियानि माध्यमे निरो जारा खोनाहोनाय जानानै बयनो मुसुगो जों दयनो सिनि कक बरकनो सिनि स्क्रिप्ट बाय जों खालायनाय आसा आबादाव बांला सलै दंगो नांखे जों राष्ट्रभाषानि जे देवनागरी त्रांथां फैनाय किन्तु विदेशी स्क्रिप्ट न जेटा सिनि देवनागरी के 52टा अक्षर दंगो आरने मात्र 26 अक्षर बाय 99 19 का 99 ने और चंद्रबिंदु 99 न एन बाय न ओ हाय खालायनाय ओ साया जिनिस न खांखो पासाव सिनाय अस्तम तपस्वी बसे मामलायसाय आबोनो तारे माखायसिनाय सेना सायफोर जाखा 99% न बेंगली स्क्रिप्ट बाय बर रायनो सिनि फदानि किसिंगो किसु बर गुलके सभापति को अबाय रुमान बाय दो नायो याक्ति सलाम याको दिसले बाय बाय अमायका ताई माले जेहेतु ताबो बर्तमान समस्त जगह बेंगली मीडियम स्कूल खायिने त्रिपुरा राज्य दंगो हानिबानो बर रुकुमनि हो जागा दंगो किन्तु जों परबर्ती अवश्य जों बिगत मास होइनाय जों बुसकांहिलायनाय स्क्रिप्ट जों जय फैलायनाय दिनै सरकारखौनो नाय दंगो
যে দেশীয় স্ক্রিপ্ট ববাইनो होलांथों বিদেশি স্ক্রিপ্ট खालाया होनैना अकक सावै जत्न खाका हाया खाफैनाय सुलुतिनिया ताक्लाया बिसकांगो जों कताल खालायनाय ताबोनो जों सालायबाय था अर्थमन्त्री जों साखा जे कर्परेट डिपार्टमेन्ट जों आलादाभाबे खालायनाय ट्राइबेल वेलफेयार जनजाति हामख्राय दप्तर जेहेतु आलकायै खालायो बनबा आलकायै खालायनाय आलकाभाबे जों मात्र रवैनाय बिसकांगो खालामखांलायनाय जत्न मिलिवैनाय उसुकक सावैनाय जत्न सुबासु रदेशनि सरकारनो जों अबस्यै जों दा बिसकांगनि बिसिङावनो बनो एका गाहाम खालाय जागा खालामखांनाय उसुकक सावै जत्न खाका हाया गानि बंग खाका जत्न हबाय भारत माता की